दिनै जों उदालगुरि जिल्ला कमिटि इउपिपिएलनि नेतृत्व मोनबा समस्तिनि गासैखौबो लानानै मोनसे बाइक रेलि खालामबाय आरो बे बाइक रेलियाव जोंहा 5000सो सुबुंफ्रा बाहागो लादों आरो दिनै अरां माबानिफ्राय रौता समस्तिनिफ्राय आरम्भ खालामनाय अरां धनसिरि रौता बेनिफ्राय भैरबकुन्द हरिसिङा बे गासैबो मोनबा समस्तिखौ गिदिंनाय जादों आरो बे माबाया जा बाइक रेलिया जितु जथेस्थ डिसिप्लिन आरो मोजाङैनो साक्सेसफुल जाबाय आरो बेनिखायनो दिनै जायफ्रा दिनैनि बे रेलियाव बाहागो लाबाय बिथांमोन साफ्रोमखौबो साबायखर होदों धन्यबाद होदों मानोना बिथांमोना सर्ट टाइम नटिसनि गेजेरावबो बिथांमोना गासैबो बाहागो लाफैबाय बिथांमोननि जिखिनि सुबिदा होनांगौमोन बेखिनिखौ जों पार्टी साइडनिफ्राय हायाखैबाबो बिथांमोना जेबो आपत्ति खालामाजासे दिनै बे बाइक रेलियाव बाहागो लानायखौ बिथांमोना साबायखर होदों दिनै बे बाइक रेलिनि गेजेरजों जों रायजो राजाफोरखौ बेखौनो साबायखर होनो सानदों जे जोंनि जे हाबाफारि बेयाव रायजोफ्रा जथेस्थ सहाय जनायदों जोंखौ बिभिन्न प्रकारै हेल्प खालामदों आरो बे बाइक रेलियाव जि जोंनि मावथिफोरनि जोंनि वार्कारफोरनि रायजोफोरनि जि स्पन्टेनियास रेसपन्स जि बिथांमोननि जि सहजुगिता जिखिनि सापर्ट बेनो प्रमान होयो जे एबार बिसायख'थिया इउपिपिएलनिनो देरहासार जागोन आरो बे बाथ्राखौ बिनिनो इंगित होदों हाग्रामा महिलारिया दा गावनि मावथिफोरखौ नार्भास खालामनो गोसो गैया बिथाङा मोजाङैनो मिथिखायो जे एबार बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिनि पार्टिया उदालगुरियाव मोनजि मोननायाथ' बादानो हो मोनसेबो मोनगोन ना मोना बेनो स्पष्ट नङा क्लियार नङा बिथाङा दिनै गसंनानैनो सिमां नुदों जे एबार उदालगुरियाव थांनाय बारनि बायदि मोनजिखौबो देरहागोन आरो सरकार दानो हागोन बायदि होननानै बिथाङा दिनै गसंनानैनो सिमां नुदों बिथांनि जि बुंनाय बे अबास्तब खारन दिनै जों बे मोनबा समस्ति गासैखौबो गिदिंजोबनानै मिथिदों रायजोफोरनि माबाया मा बिथांमोना हयथ' मोनसे आसा खालामदों जे बिथांमोना जिहेतु मासलमेन दं थाखानि पावार दं आरो बेखायनो मासलमेन इउज खालामनानै सोरखौबा सिगिसखा खालामनानै थगाय थुसि खालामनानै थाखा फैसाजों बायनानै देरहागोन होननानै बिथाङा दासिमबो सिमां नुदों दासिमबो आसा खालामदों खिन्थु बिथांनि जि सिमां बेखौनो दिनै मोगथाङाव महर जानाय नङा खुंगुर बैसोमुतियाथ' आसलथे बुंनो थाङोब्ला बर' पलिटिक्सआव मोनसे मियाद जोबनाय मेडिसिन बेनिखायनो बिथांनि बाथ्राया जेबो खामानि गैया बिथाङा दिनै दालालगिरि खालामदों पलिटिक्सआव दालालगिरि खालामदों दिनै हाग्रामा महिलाया हयथ' बिथांनो गरनै गरसे रां होदों खारन बिथाङाथ' थांनाय 2000 बे समाव पार्लियामेन्टनि इलेक्सनाव बिथांनि टिकेट होयै रागा जाना ओंखारबोदोंमोन हाग्रामाखौ गोबां मिटिंफोराव रायदोंमोन आरो जों स्टाफ फैदोंमोन बेनिफ्राय थांनाय 2019 मायथाइनि जे पार्लियामेन्ट इलेक्सन बे पार्लियामेन्ट इलेक्सनाव जों बिथांनो भट टिकेट होआलासिनो गुबुननो होनायखाय रागा जानानै जोंनिफ्राय गोजान जादों दिनै हयथ' हाग्रामा महिलारिया जायखौ बिथाङा जिग' रायदोंमोन पाब्लिक मिटिंफ्रावनो गाज्रि सोदोब बाहायनानै हयथ' दिनै गरनैसो फैसा मोननायखाय बिनि बे रागाया थान्दा जाबाय आरो हयथ' आसा खालामदों जे फैगोन पार्लियामेन्ट इलेक्सनाव बा एसेम्बलि इलेक्सनाव बिथाङा टिकेट मोनगोन बायदिनो आसा खालामदों दिनै थांदों दिनै बिथाङा सासे गादिल' बि दैदेनगिरि सासे प्रिन्सिपाल गैयै दैदेनगिरि सासे आदर्श गैयै दैदेनगिरि आरो बेबायदि आदर्श गैयै प्रिन्सिपाल गैयै बेबायदि दैदेनगिरिनिफ्राय बर' रायजोफोरा जेबो आसा खालामा आरो जिखिनि खोथा बुंदों बियो थाखानि थाखाय गावखौ बिक्रि खालामनानै गावनि साननाय हनाय गावनि व्यक्तित्व गासैखौबो हाग्रामा महिलारि बायदि सासे भ्रष्टाचारि दुर्निति परायन बेबायदि दैदेनगिरिनि खाथियाव बिक्रि खालामनानै दिनै हाग्रामा महिलारिनि बान्दा हिसाबै बिथांनि दालाल हिसाबै रायजोफोरनि खाथियाव जिखिनि बाथ्रा बुंदों बे थारैनो लाजिथाव मुगैथाव आरो मिनिथाव ब्रह्मनि साइक'लजिया जोबोद लोरबां खारन मानसिया ओरैनो मोसानायनि आन्दोआव माबा मोनसे इंगित मोन्दों आरो बे इंगितआ जोंनि थाखाय पजिटिभ दा हाग्रामा सन्तान ब्रह्मआ बेबायदि मोसायो लोंनानै मोसायो
खिन्थु जों लोङालासेनो जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि मावथिफ्रा रावबो लोङालासेनो रायजो राजाफोरनि जि रेसपन्स दानि जिथु बारहावा बे बारहावाखौ नुनानै जों जे देरहागोन बेखौ खाथां जानानै बे मोसानाय बे एक्सप्रेसन अफ जय एन्ड हेपिनेस बिथांमोन बायदि लोंनानै फाग्लामि खालामनानै मोसानाय नङा बेनिखायनो चन्दन ब्रह्मआ खोथाखौ साइक'लजि जेबो नलेज गैया बेनिखायनो बिथाङा जि बुंदों गावआ जिबायदि लेभेलाव दं जिबौआ जेरै जिबौनि न' आथिंखौ नुयो दिनै चन्दन ब्रह्मआबो गावनि लेभेलनि होनना सानना लादों बे मोसानायखौ बेनिखायनो चन्दन ब्रह्मनि खोथायाव जेबो ओंथि गैया जेबो मिनिं गैया आरो बियो रायजो राजाफोरखौ खुनुदिन फोथायनोबो गनायहोनोबो हाया बेखिनियावनो फोजोबबाय होननानै नोंथांमोननिसिम फोसावनाय जाबाय लोगोसे उदालगुरि जिल्ला UPPL जानानै नोंथांमोन बयखौबो फिन खनसे गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय गोजोन्थों